दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे सावस्रिनि सायाव बेसेन नाङै फ्रियैनो सुगार आरो हाइ प्रेसार बे मोननै फ्रियै नायनायनि मावबादा लादों। बेवहाय जोङो सासे सावस्रि डक्टर लाबोनो हादों, बिथां सुबुंसा गयारि। बिथाङा मुलि बिफाननि गोरोंसा। दा बे जिहेतु जोंनि खना खनला गामि गफा थानाय बर' सुबुंफोरा जोङो सावस्रियाव एसेबां सांग्रां नङैखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद गगामुग दख'राया बेवहाय जोंनि गामिफोराव थानाय आदै मादै आबै आबौ जोंनि बोराइ बेन्थ' आरो जोंनि गोख्रों देहा लानानै मावथि सुबुंफोराबो माब्लाबा सावस्रिखौ लानानै सांग्रां गैयैखाय दिनै गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सावस्रिनि सायाव सांग्रां जानांगौखौबो फोरमायनाय जादों आरो जोंनि जि मुलि बिफाननि गोरोंसा बिथांनि मदद होनायजों आरो गगामुग दख'राया मोजाङै मोनसे जायगा बानायनानै बेवहाय सुगार आरो प्रेसार गोनां मानसिफोर बेनि अनगायैबो जोंनि जि गोरोंसा बिथाङा गुबुन गुबुन बेरामखौबाबो नायदों आरो गगामुग दख'रा हिसाबै गगामुग दख'राया बे सुबिदाखौ होनायनि थाखाय जिल्ला आफादनि जानानै आंबो बिथांमोननिसिम साबायखर बावदों आरो नैबे हाबाफारियावनो आंबो बाहागो लानानै आंबो जोबोद मोजां मोनदों। दासिमहालागै खमैबो 70-80 बा 100सो जागासिनो दङ नायनाया, आरोबाव इयुनावबो गोबां फैगोन होननानै दा जोङो खौरां मोनदों। दा ओंखायनो आं रोजा रोजा साबायखर जासिदों गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ। मानोना जोङो सावस्रिनि सायावबो जे सांग्रां जानांगौ बेखौ नै फोरमायदों आरो बिथांमोना फोरमायबावदों जे गगामुग दख'राया आरोबाव मोनथाम मोनब्रै जायगायाव बेबायदि बेसेन नाङै सावस्रिनि सायाव जोंनि डक्टरखौ लानानै नायफामनाय मोननै मोनथाम जायगायाव बानायबावगोन बेखौबो बिथांमोना फोरमायदों। बे खामानिखौ मावफुंनो हाथों बेखौबो बिथांमोननिसिम साबायखर जासिदों आंनिफ्राय। মোক খুবেই ভাল লাগিছে ইয়াত নলবাৰীত আজি এটা গগামুখ এপছুৱে ফ্ৰী হেল্থ কেম্প এটা অৰ্গেনাইজ কৰিছে। লগত ইয়াত মই আহি ভাল লাগিছে মোক। বহুত পেচেণ্টক যেনেকৈ দুখীয়া অলপ বাহিৰলৈ গৈ ট্ৰিটমেণ্ট ল'বলৈ অসুবিধা পায় বা বয়সীয়াল মানুহ যাবলৈ যাতায়াতৰ অসুবিধা হয়, সিহঁতক ইয়ালৈ আহি আমি কিবা এটা সেৱা কৰিছোঁ বা ইয়াত ময়ো অলপ ইনভলভ হৈ আছোঁ। মই ক'বলৈ গ'লে মই গৌৰৱ মেডিকলছৰ স্বত্বাধিকাৰী প্ৰদীপ শৰ্মা। মই অলপ এপছৰ লগত আমাৰ শিৱৰাম লগত কথা পাতি পেলাই অলপ ইয়াতে এটা ফ্ৰী কেম্প দিব পাৰি নেকি সেইটো বুলি আলোচনা কৰিছিলোঁ অলপ দিন আগত। আমাৰ সুভাংশু গয়াৰী ছাৰ আহে লখিমপুৰ মেডিকেল কলেজৰ পৰা। মোৰ তাত বুধবাৰে আৰু শুকুৰবাৰে সেৱা কৰে, পেচেণ্ট চাবলৈ আহে ইভিনিং টাইমত। গতিকে ময়ো ছাৰক ক'লোঁ আমি তিনিজনে আলোচনা কৰি এটা ফ্ৰী কেম্প দিব পাৰি নেকি বুলি আলোচনা কৰি ফ্ৰী হেল্থ কেম্প, লগতে আৰু কোম্পানীৰ মানুহ আহিছে, তেজৰ পৰীক্ষাও হৈছে। গতিকে ছাৰৰ আমাৰ উদ্দেশ্য এটাই মানুহক সেৱা কৰা, দুখীয়া মানুহক সেৱা কৰা, যিখিনি পাৰোঁ আমি সেৱা কৰিব পাৰোঁ সেইখিনি আমি কৰিব চেষ্টা কৰোঁ। সেইটো লৈ আহিছোঁ, ভাল লাগিলে। মানুহে এপছু ষ্টুডেণ্ট ইউনিয়নেও আমাক বহুত ছাপোৰ্ট কৰিছে। পেচেণ্ট হৈছে মানুহখিনি ভাল পাইছে। আমাৰ ইয়াত আজি মিনিমাম ইয়াত 100+ হ'ব, 100+ হ'ব। আমি ইমান ছাকচেছ হ'ম বুলি আমি ভবা নাছিলোঁ। এতিয়া এনেকুৱা অৱস্থাত খেতিৰ ছিজন তথাপিও যে আমি ইমান হেৰি হৈছোঁ, আমি কিবা এটা উদ্দেশ্য লৈ আহিছোঁ, সেই উদ্দেশ্যটো সফল হৈছোঁ। সেইটো থেংক ইউ। मोजाङानो मोनदों, मोजां मोनदों। नायजानानै माने थिनहरदों आरो मुलि लानो ओरैनो होननानै। ओमफ्राय दा थांगोन, फैगोन माबा बुधबारै थांगोन आं गगामुगआव मुलि लानो। मा ओंखारखो दा? ओंखारनाया गुजुनाय आरो बेनिफ्राय बिखा सानाय बेफोर ओंखारदों आरो हागोन होनना बुंदों आरो गावसोर। बेबायदिनो माने सिकित्सा लादो मोजाङै सलिनो खार'नै होनना बुंदों। जिथुनिखि बेसेन नाङालासिनो गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे माबाखौ मावबादाखौ होदों,
दा बेयाव मा बुंगोन नों? बिराद मोजांखौनो मोनदों आंलाय माथो बुंबावनो गतिके एबसु हान्जाया जुदि बिथांमोना जुदि मोजाङै लादोंबा रायजो राजाखौ नायनो लादोंबा मोजाङैनो सोलिनांगौ बिदिनो रायजो राजा हामनांगौ आंबो बेखौनो मोजां मोननानै सापर्ट खालामदों आरो